निजिरायाहाय उदालगुरियावहाय एल'ग्राखौहाय एल'हैदोंमोन आरो एल'ग्रायाबो निजिराखौहाय एल'नो फैदोंमोन। बावनो बिसिया लोगो मोननानै एल'ग्राखौबो आरो एल' जाग्रा निजिराखौबो लोगो मोननानै दोखो दोखो पानिशमेन्ट होदों। फैदो होमबा भिडिअखौ गासिबो नायलांदिनि लासै लासै सोलो। फाग्ला बिदि जायोलै मालायनि हिनजाव थाखानाय हौवाखौलाय मानो बिदि रिलेसनाव लांनानै मानो बिदि खुदुमला हैनांगौ जाखो? फाग्ला निजिरा ओइ फाग्ला निजिरा मालायनि हिनजाव थाखानाय हौवाखौ बिदि रिलेसनाव लाङै लाङै खुदुमला हैनाय बहाबा फोथाराव लाङै लाङै गोबानानै फेन्दा दांहोलाबायनाय आरो बिदिबाथ' नोङो बुजाखागोन ना हिनजावजोंहाय। दाख्लैबो दैदेनमोनजोंहाय आजां गाजां दावराव जाबाय आरो दाबो उदालगुरियावहाय लागाय क्या बात खालिया आयदै निजिरा सोब्रा नोंबो जेराव हाखर नुयो बावनो माबायो। बे फाग्ला एल'ग्रायाबो एसे गुन्दास ना मानसियालाय हो ओइ एल'ग्रा नोंबो मानसिया एसे गुन्दास नाब्रा एल'ग्रा फाग्ला बे मालाय सिख्लाखौ नोंबो हिनजाव थाखानानै मानो न'आव लानांगौ जाखो फाग्ला? खावलियाव मा खुदुम जानो मोननायखाय गोसोआ एसे बोरैबा खायलें मोनदोंमोन नामा नोङो एल'ग्रा? सेसलै एल'ग्रा। ओइ हाजारि मानि हौवाखौ लानो फैदों नोङो? हौवा मोननो रोङै खुदुम नायबावदों बे भिडिअ'आव। बबेनि हिनजाव गदाय फैग्रा बियो लाजि रोङिया थोरसि सुखांना सुखाखै बे दाबो हा हिनजाव गदाय जाखांग्रा नोङो हा दाबो थोरसि सुखाङा नोङो बेखौनो मावनो हायाबालाय मानि हौवा गदाय लानो फैदों नोंलाय हा मानि हौवा गदाय लानो फैदों नोङो? बे थोरसिखौ सुनाय बे आसुगुरा बेसेबां गोलाव बियो लाजि रोङा बियो मालायनि हौवाजों फैनानै गुसु गारनानै मालायनि हौवाजों फैनानै लाजि रोङिया दाउलिया साला हौवा मोननो रोङै बे आसुगुरफोरा बेफोर लानानै थोरसि सुनाय नोङो हा बेफोर लाना सुनायो थोरसि सु ओइ निजिरा हौवाखौबा सुखायो लानो हागौ हौवाखौबा नांगौ बेनो भिडिअ खालामदो भिडिअ हौवा नांगौ नोंनो हौवा नांगौ थोरसिखौ दाबो आंनि हौवाखौ लाग्रा नोङो ओइ हाजारि हा ब्लाउसआ बिदि जायो ब्लाउसआ नुफायाबा नोंखौ दाउलि ब्लाउसआ बिदि जायो मोजां बायदि हरसे भिडिअ खालामदो भिडिअ हिनजाव गदाय जानो फैदों बे आंनि हौवाजों बाजा खुदुमबावबाय हा खुदुमनायबावदों बे भिडिअआव आरो न'आव लानाखै नङा बेखौ मैया गाज्रि गैया गोलाव लादो थोरसिखौ सुनो रोङा हौवा लाग्रा बे आंनि हा मोजां बायदि गाबदों मोजां सु माइ गाबदों हा गाबदों ayo kali aku dengan kau ini salah sama ya ha gabodoh mesti laut cis tahu kau udah berani bercakap macam kau ini salah malah ini jangan kita udah bilang nggak jangan nggak nunggu supaya kau mana siapa nih gua udah ada sekolah nggak nggak mana siapa sudah ada sudah baik banget mana ada aku tanda seorang ada mencapai hingga udah pindah ya Mama jangan mulai cuma tada. Dai, am cuma dong. Ha? Nasi gay, hinjau gua nak kau ada mana kau nak? Ha? Nasi gay. Nai nani, lain dah kerja nai ni. Nasi gay. Malah ni. Kamu tu semua juga kerja ni. Malah jam sepan jam kerja ni. Kau tu dong kaya, hinjau dong kaya. Bisa semua dong main ni lah. Kau benar dong. Ha? Nasi dong ya. Kamu tu, mama ikut aku. Kau tu kau nak kau, try.